अग्निवीर बिथांखिनि गेजेरजों बर' लाइमोनफोरा भारतारि रौनिया हान्जायाव साख्रि मोनगोन। बिटिआर गोरोबथानि 10.3 दफानि गेजेरजों बिटिआर सरकारा दिनै उदालगुरि जिल्ला टंला जौमा फरायसालियाव गिबि थिसनथाइ आरो गिबि सायख' सांग्रांथि आरो बोसोन होनाय हाबाफारिया दिनै जागायजेनबाय। उदालगुरि जिल्ला फरायसालिनि नायगिदिंगिरि जयपाल ब्रह्मनि दैदेननाय आरो हाथिगर 147 फिल्ड रेजिमेन्टनि लेफ्टेनेन्ट कलनेल बिजय फ्रेडारिकआ बाहागो लानाय प्रि काउन्सिलिं हाबाफारियाव एमसिएलए सन्जय स्वर्गियारि आरो एमसिएलए दिलीप कुमार बर'आबो बाहागो लायो। लोगोसे भेरगाव महकुमानि सिङाव थानाय दाब दाब जायगानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लोब लोब बाहागो लाना गाव गावनि मुंखौ फारिलाइयाव थिसननायखौबो नुनो मोनो। दिनै टंला कलेजनि नैबे लांगोनायाव प्रि काउन्सिलिं आरो प्रि सेलेक्शननि जे हाबाफारि अग्निवीर आरो इन्डियान आर्मियाव थिसननायनि आरो बेखौ बहाय लादों आरो दायो रेजिस्ट्रेशन प्रग्रामाबो जागासिनो दं। जोंनि बिटिआर सुक्तिनि 10.2 आरो बे 10.2आवनो जोङो स्पष्ट लिरना लाबोखादों गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम जाय बिथांमोननो जोङो एग्रिमेन्ट खालामदों आरो बे एकर्डआव 10.2 स्पष्ट लिरनाय दं जे रिक्रुटमेन्ट अफ बड' इयुथ्स इन द इन्डियान आर्मि एन्ड पार्लियामेन्टारि फर्सेस बे लिरनाय दं। दा बेबायदिनो इन्डियान आर्मि फारसेनिफ्राय जोंनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथांनो गांसे लाइजामनि दारै जे अग्निवीर इन्डियान आर्मियाव प्रि रिक्रुटमेन्ट रेलिया जानांसिगौ बिदि लिरना हरदों आरो बेबायदिनो दिनै इन्डियान आर्मिखौबो लानानै दिनै बे हाबाफारिया बहाय जादों। दा बहाय जोंनि ओनसोलाव बहुद लाइमोन सेंग्रा सिख्ला बिदि दङ जे बिथांमोना आर्मियाव हाबनो गोसो, दिनै देशखौ बिथांमोना रैखा खालामनो गोसो आरो बेनिखायनो जाय बिथांमोना इन्टारेस्टेड आरो बे इन्टारेस्टेड लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननो मोनसे खुब मोजां खाबु बियो जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय होनाय जादों। दा बहाय लार्ज स्केल नङाब्लाबो जाय बिथांमोनानोखि फिजिकेलि पास जागोन, जाय बिथांमोना रिटेनाव पास जागोन, जाय बिथांमोना मेडिकेलाव पास जागोन आरो बिथांमोनानो सहज भाबे बे साकरिखौ मोननो हागोन। दा बे जोंनि बे ओनसोलनि थाखाय खुब मोजां बाथ्रा। जों अब्लाबो नुबाय बड' रेजिमेन्ट जिथुनिखि बिनाय बाथ्रा आरो बियो जोंनि लं स्टान्डिं डिमान्ड आरो बे डिमान्डआ दिनैसिमहालागैबो जोंहा थाबायानो थागोन। 1928 आरो 29 जेब्ला साइमन कमिसन ब्रिटिश इन्डिया गभर्नमेन्ट जेब्ला शिलंआव फैयोमोन अब्ला जोंनि बर'फोरनि गोरों गोरा दैदेनगिरि बै समनि कालिचरन ब्रह्म आरो बेलबुं कसारि बिथांमोना गांसे मेम'रेन्डाम होदोंमोन आरो बे मेम'रेन्डामावनो बिथांमोना रोखायै लिरना होदों जे सेपारेट बर' रेजिमेन्ट दाना होनांगौ। खिन्थु बैखिनि समाव आसलते जोंनि बर'फ्रा बेबायदि खुनु मिलिटारि फर्सफोराव हाबनो गोसो गैयामोन आरो बिनिखायनो खुब माने जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा बै समाव जुगदान खालामैनि खारने जि आवेदन पत्र जि मेम'रेन्डाम होदोंमोन कालिचरन ब्रह्म आरो बेलबुं कसारि बिथांमोना बे गनायथि मोनाखिसै। मानो होनना बुङोब्ला बहाय जोंनि बर'फ्रा थाङाखिसैयानो एनरलमेन्ट लायाखिसैनो आरो बेनिखायनो जाफुङाखिसै। खिन्थु फैयै फैयै बे एखे डिमान्डखौनो जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जों दैखांदोंमोन जे बर'फोरनि खारने मोनसे सेपारेट बर' रेजिमेन्ट दानांगौ होननानै आरो बेखौ जेब्ला डिसकासन जायो इन्टारल'किटर ए.बि. माथुर बिथांजों इन प्रिन्सिपल बियो एग्रिडबो जाबायमोन जे बर' रेजिमेन्ट दानाय जासिगोन। इन प्रिन्सिपल इट वाज एग्रिड जेब्ला इन्टारल'किटर ए.बि. माथुरा जेब्ला फैयो। दा इन्डियान आर्मि साइडनिफ्राय मोनसे प्रब्लेम बिथांमोना बुंदों जे इउनाइटेड नेसननि जि नर्म्स आरो बे नर्म्सआ भायलेट खालामनाय जागोन गोदानै बेबायदि जुदि बर' रेजिमेन्ट दाफिनबावोब्ला। दा बिनिखायनो जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बैखिनि समाव मोनसे आरो आपिल खालामबावदोंमोन जे स्काउट बेबायदि जेरै अरुणाचल प्रदेशआव दं सेपारेट मोनसे इन्डियान आर्मिनि सिङावनो मोनसे स्काउट बेबायदि दं। दा बेखौबो दाजायो नामा जों बेखौबो मोनसे आपिल खालामदोंमोन। दा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जोंखौ मोनसे खोथा बुंदों जे रिप्रेजेन्टेसन इन इन्डियान आर्मियाव नोंथांमोना बेसे हायो फाबांनानै ला। इन्डियान आर्मियाव रिप्रेजेन्टेसन जेसे हायो नोंथांमोना कम्पानिफोरखौ एसे बारायनानै ला आरो जेब्ला कम्पानिफ्रा जेब्ला बारा जागोन
जे कम्पानिफोरानोखि बर' इयुथ्सफोरा बांद्राय दं आरो बे कम्पानिफोरा बारा जाब्लानो अब्ला बे लासैनो मोनसे रेजिमेन्ट जालांगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो बिनिखायनो जोङो नैबे बड' इयुथ्स इण्डियान आर्मियाव थिसननाय हाबाफारिखौ जोङो लादों दा जायनि जाहोनाव जे बर' इयुथ्सफोरा जुदि इण्डियान आर्मियाव जेथ'नो हाबनांगोन कम्पानिया जोंहा माने बारायबाय थागोन इण्डियान आर्मियाव आरो कम्पानिया जेब्ला बारायगोन अब्लानो बर' रेजिमेन्टआ बे अट'मेटिक जाना फैगोन। अब्लाबो जों नुबाय नैबे जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला बिथांमोना बेसिकेलि फर्सफोराव हाबनो खोब माने थान मोनो बिथांमोना माने मा होनना बुङो गोदोनिफ्रायनो आसलथे बे मोनसे फैयाखसै नालाय दा गुबुन हारिफ्रा इउपिनिखौनो बुं हारियानानिखौनो बुं बा पान्जाबनिखौनो बुं बिथांमोना मोनसे हेरिडिटेरि मोनसे मा होनना बुङो ट्रेडिसन दं बिथांमोना बिबौआबो आर्मि फिसालायाबो आर्मि फिसौलायाबो आर्मि बेबायदि मोनसे ट्रेडिसन दं बिसोरो आर्मि रिक्रुटमेन्ट जाखांनायनि उनाव खालि आर्मिखौल' मोजां मोनो बेबायदि नोङो हारियाना इउपि आरो बिसेसकरि पान्जाबनि माने मानसिफ्रा खिन्थु जोंनि बर'फोरनि गेजेराव बे टेन्डेन्सिया दाबो फैयाखै जे आर्मिनि फिसालाया आर्मि जानांगौ आर्मिनि माने फिसौलाया आर्मि जानांगौ बे एक माने टेन्डेन्सिया आसलथे जोंनाव फैयाखै खिन्थु दा जिहेतु एम ए पास जादों बि ए पास जादों खिन्थु साकरि गैया कम्पिटिटिभ एग्जामाव कम्पिट खालामनो हाया अब्ला मा खालामनो खिन्थु बिथांमोना दिनैनि थारिखआव बैसो दं दाबो बि ए पास जाब्लाबो 22-23 बोसोर दा अग्निवीराव बिथांमोना एनरलमेन्ट जानानै हाबनानै बिथांमोना सेकेन्ड लेफ्टेनेन्टबो मोनहैगोन गाबोन समफोर बिथांमोना लेफ्टेनेन्ट मोनहैगोन आपग्रेड जानानै बिथांमोना केप्टेनबो मोनहैगोन दा बेबायदि सुजुगफोरखौ बेबायदि सुबिदाफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा आसलथे लानो रोंनांगौ आरो बिसेसकरि जोंनि महिला बिथांमोनखौबो नोंथांमोननि दारैनो खावलायगोन जे अग्निवीर बा इण्डियान आर्मियाव खालि दावहायाव थांनांगौल' बेबायदि नङा अग्निवीर बा इण्डियान आर्मियाव क्लेरिकेल जबफोरबो दं ट्रेड्समेनफोरबो दं आरो जोंनि आइजोफोरनि खार'नै खुब मोजां बाथ्रा मिलिटारि पुलिस होनाय मोनसे इण्डियान आर्मियावनो दं दा बहाय दावहायाव थांनो नाङा खुब बारा डिउटि गैया आरो बिनिखायनो मिलिटारि पुलिस इण्डियान आर्मियाव जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा हाबनानै बै सुबिदाखौ लानो हायो।